हारसाफोरखौल' बांसिन होनाय जादों आं जि नुदों आरो बिटिआरनि गेलेमु बिफाननि बाथ्राखौ बुङोब्ला फुटबलनि अनगायै गुबुन गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद लाजिथावना स्पर्ट्स बिफानखौ बुङाथ' लाजिथावनासो दा फुटबलनि अनगायै गुबुन गेलेनायखौ नोजोर होआ बिटिआरनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर'आ बे बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों हादोरारि गेलेगिरि जुमि ब्रह्मआ सार नोंथांखौबो रिक्वेस्ट खालामो जे फुटबलखौल' गोसो दाहो आरो गोबां खेला दङ बिसोरखौबो नोजोर हो आरो जोंनि बर' लाइमोनफोरखौ आदा आब' बिनानाव फंबायमोन इमान मोजां मोजां गेलेगिरि दं बिथांमोनखौ हेल्प होआ बिटिआर गेलेमु बिफाननि रां बाजेटखौ फुटबलावसो बाहायो नाथाय गुबुन गेलेनाय बिथिङाव बाहाया नामा गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर' एप्लिकेसन सोनानै हैनो खोन्थादों हैदोंमोनबो जों हैयाखै नङा नाथाय बिथाङा जोंखौ थगायहरदों कि फैसाया फुटबल खेलायाव थांजोबबायनो बे नङा दि फुटबलावल' खेला सार बिथांनिसिम बाट सारा जोंखौ रेसपन्ड होआ बिनि वाइफखौबो होनदोंमोन जों वाइफआ जिरायनो होनायाथ' गोजाननि खोथा मोजां रेसपन्डखौनो होदिया स्पर्ट्स सारा जि बुंदों जोंखौ जि प्रमद साराव थां प्रमद सारा बुंबाय स्पर्ट्सनि सेक्रेटारि हिसाबै बिथाङा नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन होननानै जों थांदोंमोन थाङाखै नङा खेब्रैयानो जादों जों थांनाय बे नङा दि फुटबलावल' खेला बे नङा न' कारन फुटबलावल' मेचबा जों मानो गेलेबाय थादों जोंल' नङा काबादि दङ नेटबल दं भलिबल दं बिथांमोननिया मा खेला नङा नामा फुटबलावल' खेला नामा बर'नि लाइमोन गेलेगिरि जुमि ब्रह्मआ सनानि मेडेल लाबोनानै बिटिआरजों लोगोसे बर' हारिखौ गोग्गानाय लाबोदों तामुलपुर जिल्ला नावकाटानि बेन्दोङाव थानाय जाब्रांपारा गामिनि बिफा करुणा ब्रह्म बिमा प्रमिला ब्रह्मनि फिसाजो जुमि ब्रह्मआ नेपाल हादोरनि राजधानी काठमान्डुआव थांनाय 4 नभेम्बरनिफ्राय 6 नभेम्बरसिम जानाय 18थि वाके इन्टारनेशनेल केराटे चेम्पियनशिप 2022 आव बर'नि फिसा जुमि ब्रह्मआ केराटे गेलेनानै सनानि मेडेल लाबोनो हानानै ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोदों बेनि अनगायैबो ओडिशा रायजोनि भुवनेश्वराव 2022 मायथाइनि मे दाननि 21 निफ्राय 22 मे दानसिम खुंजानाय 24थि अल इन्डिया वादकाई केराटे चेम्पियनशिप 2022 आव जुमि ब्रह्मआ सनानि मेडेल लाबोनो हानानै बिटिआर हालामजों लोगोसे बर' हारिखौ गोग्गानाय लाबोदों दुखुनांथाव बाथ्रा हादोरारि गेलेगिरि जुमि ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि गेलेमु बिफाननि बाथ्राखौ बुङोब्ला जोबोद लाजिथावनासो होननानै फोरमायदों बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा गेलेगिरिफोरखौ मोजां रोखोमै रायदावा होननानै फोरमायदों बेनि अनगायैबो बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ फुटबलनि अनगायै गुबुन गेलेगिरि बिथांमोनखौ जेबो नोजोर होआ होननानै फोरमायदों दायो हादोरारि गेलेगिरि जुमि ब्रह्मआ बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'खौ बिटिआरआव फुटबल गेलेनायखौल' नोजोर होनो नाङा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङाव गोबां गेलेगिरि दं बिथांमोनखौबो एसे नोजोर होनो थाखाय खावलायदों मख'नो गोनांदि 29 नं सुक्लाय सेरफांनि एमसिएलए आरो बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारी बिथांजों लोगोसे 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांमोनासो जा एसे हायो मदद खालामो होननानै हादोरारि गेलेगिरि जुमि ब्रह्म बिथाङा फोरमायदों दायो जुमि ब्रह्मखौ गेलेनाय बिथिङाव गोजौ थाखोसिम लांनो थाखाय जोनोमगिरि बिमा बिफाया मैगं फाननानै फिफाया खामला मावनानैब्लाबो जुमि ब्रह्मनि गेलेनायखौ गोजौ थाखोसिम लांनो थाखाय नाजागासिनो दं होननानै जोनोमगिरि बिमाया फोरमायदों गोसोखौ गोजोननाय मोनदों गिबियावनो आं आंनि कच अनजन सार बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनो सानदों थेंक इउ अनजन सार जिहेतु आंखौ इमानखिनि सापर्ट खालामनानै इसेबां दावखोहोनो हादों सारनि सायाव फोथायनाय दं दे सारा आंखौ आरो दावगाहोनायाव हेफाजाब होगोन होननानै आरो आंनि जोनोमगिरि बिमा बिफानिसिमबो रोजा रोजा साबायखर जिहेतु आंनि सायाव फोथायनाय लाखिदों आरो आंनि नेगेटिभ पिपल जाहाथे आंखौ डाउन दोननानै बिखिना आं नोंसोरजों दि नाजानानै आं खिनाखौ जौगानो हादों बिनानावा जितु नेपालाव गल्ड मेडेल मोननाय बे बबे हादोरजों जितु गेलेनानै जितु गल्ड मेडेल मोननो आं ओडिशानि ओमफ्राय ओडिशा नङा सरि काठमान्डु आरो गुजरात गोसोआव गैजोबा दङ बिदिनो आरो आं गासै साब्रैजों मेच खालामनो मोनदों बिनानावमोना बेसेबांसो लोगोफोरजों जितु खौसे जानानै जितु काठमान्डुआव खेला गेलेनो थांदोंमोन
जोङो आसामनिफ्राय गासै 12 जन थांदोंमोन जोंनि कचजों जोंखौ लिड लानाय कचआ जाबाय तन्मयनाथ सार बिथाङा माबा बिश्वनाथ सारियालिनि बिनानावा आगोलाव बहाबाफोर गल्ड मेडेल बा सिलभार मेडेल मोनबावनाय दं नामा? आङो गुजरातआव मोनदोंमोन ओमफ्राय ओरिसा आरो दिल्लीयावबो थांखांबाय आं आगोलाव बिदिनो बायदि बायदि जायगायाव थांनो मोनदों। बबेयावहाय जे मेडेल लाबोनो हाखो? आं जैबार गेलेनो थांदों साफ्रोमावबो मेडेल लाबोनो हाजानायानो जादों। मा मा खेलायाव गेलेनो मोनखो? आं किक बक्सिंबो गेलेदोंमोन बाट एसे प्रब्लेमनि थाखाय बेखौ दोनथ'नानै आं काराटेआव हाबनाय जादों। नियम फार्स्ट आं स्कुलाव फरायोमोन ना होमबाना आं किक बक्सिं लादोंमोन कलेज मोननायनि उनाव गरायसराव थांनो गोनां जादों। स' गरायसराव जिहेतु कलेजाबो गोजान जायोबा बिथिं आं गेमा आंनि थांखि लानाय दंखायोमोन ओंखायनो आं गरायसराव अन्जन सार बिथांनि माबायाव क्लासाव हाबनाय जादों। ओमफ्राय बिनानावा जिहेतु गल्ड मेडेलखौ बहा मोननो हाखो? गल्ड मेडेल आङो ओरैनो स्टार्टिंनिफ्रायथ' दिनैसिम फार्स्ट गेम आंनिया दिल्लीयावमोन। दिल्लीयाव आं काटा कमिटि मोननैखौ खालामदोंमोन बेवहाय आं गल्ड मोननो हादों। बेवहाय बे समाव आङो अमृत सार आरो कमला सार बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर होनो नंदों जाहाथे बिथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदोंमोन बाट आंनि प्रब्लेमनि थाखाय बिथांमोननि क्लासनिफ्राय ओंखारनाय जादों। ओमफ्राय बिनानावा दायो मा खेला गेलेगासिनो नेसनेल ना इन्टारनेसनेल? आं दा काराटे खेलानिफ्राय इन्टारनेसनेल बिसिम सफैबाय। सापर्ट होयोबा आं आरो आवगायनो नाजाबावगोन। जिहेतु गोजौ थाखोसिम आरो गेलेनो थाखाय जिहेतु माबोरै प्रिपारेसन खालामगासिनो? प्रिपारेसन आंना मोजाङैनो सोलिदों। आंनि जिहेतु जोंनि कच अन्जन सार बिथाङा आसाम पुलिसाव जब मोनबाय दा बाङालिपारानिफ्राय बिनय सार बिथाङा जोंखौ ट्रेनिं होबाय थादों जोबोद मोजाङैनो होदों गोजोननायबो मोनदों नाथाय माखासे प्रब्लेमनि थाखाय न'निफ्रायबो प्रब्लेम होनो हाया एसे खस्थ' जायो आरो जाहाथे बयबो सापर्ट खालामो। न'खराव जिहेतु खेला गेलेनो थाङोब्ला सोरहाय हेफाजाब होयो नोंखौ जिहेतु रां खावरिनि आंखालाव? रांथ' गामिनिफ्राय बिदि मोनफेराखै दिनैसिम आरो हेफाजाबबो मोनफेराखै। आइयानो जि मैगं थाइगं फाननानै जि एसे थाइसे थाइनै मोनो बेजोंनो प्रमद सारनाव थांनो प्रमद सारा होदों एसे होआखै नङा थेवबो प्रमद सार नोंथांखौ आं मोनसे खावलायनाय जायो दि स्पर्ट्सफोरखौ एसे नायनबिन जाहाथे खस्थ' होआ थगाया जोंखौ थगायदों सारा थगायाखै जानो हागौ सारा टाइमलिनो होनो हानो टाइमलि माने फैसाखौ होदों जानो हानाय बाट बिनि साइडनिफोरा थगायदों खोमा जों थांबाय थादों सानसेखालिबो हरनि गेजेराव थिनहरफिनदों जोंखौ लेंनानै बिदि खालामा जाहाथे जोंनिया जि जाबाय जाहाथे नेक्स्टआव बिदि खालामफिना आरो रनेन आदै न'नि बायदियानो जायो बिथाङाबो हेल्प खालामदों थाइसे थाइनैजोंबाबो। आरो बेनि अनगायै आरो गुबुन हेल्प खालामो? गुबुन बिश्वजित दैमारि आमाइ बिथाङाबो हेल्प खालामदों। बिश्वजित दैमारिखौ नों आमाइ जायो ना? बिश्वजित दैमारिया औ आंनि न'नि आमाइ जायो। बिथाङा समबो मोना देलाय बिनि वाइफ आनै जायो आनैया आंखौ हेफाजाब होफैदों। गामियाव बे नोंसिना? आंनि गामिया नावकाटा एरियानि जाब्रांपारायाव। मा बुङो जिहेतु स्पर्ट्स बिफाननिफ्राय नोंथांमोनखौ हेल्प होदों ना? स्पर्ट्स बिफानखौ बुङाथ' लाजिथावनासो दा खारन जों थांदोंमोन सार बिथांनिसिम बाट सारा जोंखौ रेसपन्ड होआ बिनि वाइफखौबो होनदोंमोन जों वाइफआ जिरायनो होनायाथ' गोजाननि खोथा मोजां रेसपन्डखौनो होदिया थांदोंमोन जों थाङाखै नङा सार बिथाङा बुंदों कि स्पर्ट्स सारा जि बुंदों जोंखौ जि प्रमद सारनाव थां प्रमद सारा बुंबाय स्पर्ट्सनि सेक्रेटारि हिसाबै बिथाङा नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन होननानै जों थांदोंमोन थाङाखै नङा खेब्रैयानो जादों जों थांनाया आंबो थांदोंमोन आं लोगो सासेखौ लांबाय जोंनि खेलानि बेयावबो जोंखौ ओरैनो थिनहरफिनबाय खामाव जोंखौ एप्लिकेसन सोनानै हैनो खोन्थादों हैदोंमोनबो जों हैयाखै नङा नाथाय बिथाङा जोंखौ थगायहरदों कि फैसाया फुटबल खेलायाव थांजोब्बायनो बे नङा दे फुटबलावल' खेला बे नङा न' खारन फुटबलावल' मेचबा जों मानो गेलेबाय थादों जोंल' नङा काबादि दङ नेटबल दं भलिबल दं बिथांमोननिया मा खेला नङा नामा फुटबलावल' खेला नामा स' सार नोंथांखौबो रिकुवेस्ट खालामो जे फुटबलखौल' गोसो दाहो आरो गोबां खेला दङ बिसोरखौबो नोजोर हो आरो जोंनि बर' लाइमोनफोरखौ आदा आब' बिनानाव फंबायमोन इमान मोजां मोजां गेलेगिरि दं बिथांमोनखौ हेल्प होआ हारसाफोरखौल' बांसिन होनाय जादों आं जि नुदों आरो जाय समाव बर'नि गेजेराव जिहेतु गेलेमु बहुत दङ जायनि जायगायाव जमुना बर' आरो अंकसिता बेफोर दङ बेफोरबायदि जानो थाखाय गोबां लाइमोन दङ थेवब्लाबो दिनै फुटबलनि अनगायै गुबुन गेलेनायखौ नोजोर होआखै नामा अब्ला नोजोर होआखै होननांगोन खारन जों जिबायदि नुदों आं जैबाव थांदों बिदिखौनो होनो दे खालि फुटबलनिल' माने खुगायाव फुटबलनिल' नाम फैबाय थायो
जाहाथे बिदि जाफिना खारन जों आंल' नङा आंनि सायाव आरो हारसिंनाय दंबावो गेलेगिरि बा आगै बिनानाव फंबाय आब' आदामोन गोबां दङ गैया नङा नाथाय बिथांमोना बे एसे बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखायनो गेलेनो थांनो हायाखै जोंनि क्लाबावबो दं बेफोरबायदि जोंनि क्लाबाव बेलेग क्लाबावबो दं जानो हागौ थाखागोन निश्चय मानो थाया जानो जाहाथे बर'नि फिसा गोरिबानो बांसिन थाखायो रेसपेक्ट होआ खमसे खम सार बिथाङा गैया हिन्जावाबोथ' रेसपेक्ट होनो हायो बाट बेफोरबायदि जेबो गैया फन हरबाथाय थगायहरो उमुगाव दं बाट बेलेगनि खुगानिफ्राय खोनायोदि उमुगाव फैदों होननानै खाथियावनो फैना थांफिनो बेफोरबायदि जाहाथे नेक्स्ट टाइम खालामा आरो आंनि थाखायल' होनाखै गुबुन फंबाय बिनानाव आब' आदामोन दं बिसोरखौबो हेल्प खालामो नोंथांनि जे फिसाजो बिथाङा दिनै गल्ड मेडेल लाबोनो हादों गल्ड मेडेल लाबोनो हानाय थाखाय माने गोजोननाय मोन्दों आङो दा गथ'आ जेरावबो माने खेला धुलायाव थांनायनि थाखाय बिराद माबा दङ आरो बे थांनायनि गोसो बा मोदोम गुदुं बेनिफ्राय थांनायाव जेरैबायदि थाङो बिदिनो दावगाबोनानै फैयो देरहानानै फैयो मात्र'खि न'निफ्राय प्रब्लेम जायो आरो माने थाखा फैसा गैयाबाथ' जेरावबो थांनो हाखाया नालाय दा खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो बायदि बायदि फानलु फानला फाननायजोंबा सोरनिबाफ्राय थाइसे थाइनै दाहार लानाबाबो हगार हरो ओमफ्राय बे जेरैबायदि हरदों बिनि फिथाइखौ मोनबोफिनो आरो बियो माने गाव जेरैबायदि मोदोम दुंनानै बा गोसो दुंनानै बा गावनि माबाखौ दावगानो नाजानानै गावनि साननायखौ फुरा खालामनो थांनाय बायदिनो गाव देरहाना फैयो आरो जिहेतु इयुनाव जिहेतु गेलेलांनाय बिथिङाव मा बिथोन होनो लुबैयो जे माने आंथ' गोसोआव सानो जेसेबांखि जेरावखि थाङा मानो जेरावबो हानाय मानिनो नाजागोन बायदि थाखा फैसा जेबो प्रब्लेम जायाबा नागिरनाय बायदि बा लुगैनाय बायदि मोनोबाथ' जेरावबो दावगानो हागोन बा थांनो हागोन बा जोंनिबो बिमा बिफानिबो नाम थागोन रायजो राजानिबो थागोन बा जोंनि माबा ओनसोलनि जानानै गिदिर गोलावफोरनिबो थागोन दा नोंसोरबो जेरैबायदि दा नुजाथि फैदों नोंसिनिबो थागोन बयनिबो थागोन जों बर' हारि माहारिनि थाखाय बयनिबो थाखायनो माने मोजां सिनायथिया थागोन अरायबो होननानै आं साननाय थायो आरो फोरोंगिरि बिथां अनजन साराबो जेसेबांखिनिखौ बेखौ दावगाहोनो हादों बा फोरोंनानै गियान बोसोन होनो हादों बे फोरोंनाय बायदिनो बे फोरोंहरनाय बायदिनो जेराव थांदों बेयावनो बे दावगाबोनो हादों बा देरहाबोनानै फैनो हादों बिनि थाखायबो आं अनजनखौ बहुद धन्यबाद आरो साबायखर बावनाय थाबाय आरो